आसोबाय थागिया खोथाखौ ते बुसर हादि किसा खानाय सिनि सुप्रीम कोर्ट नि मैडम पाटल कइनानि हाय एकेबा एनआरसी नि हियारिंग सुनो बाके फाइनल हियारिंग रखा बिचार रोया ननो फांसी साजा रसिनाय ननो जाबर जीवन जेल रसिनाय ओ फाइनल हियारिंग रमुया ओ फाइनल बिचार रमानिया हियारिंग नि फाइनल हियारिंग रखा हायसी हियारिंग नि फाइनल हियारिंग रखा फाइनल हियारिंग नि बिचार रखा जों जेन पिटिशन रमानि टीपीएफ जे पिटिशन रमानि पीके मैडम जे पिटिशन रमानि बनि डकुमेंटरी बाहायबो बनि कागज पत्र बाहायबो बनि आइन पाइन बाहायबो बनो बाहायके सामुक तांके बाहायके जानाय ओ कगनो ओ कागज पत्र न चलो पाइरैनो नायकलै नायगै नायचमै नायगै बनि परे अमना तमा खाइमासा तमा खाइमासाया तमा खाइनाय नांग्रानाय तमा मांग्रानाय बाइखे ओ प्रोसेस नमा खाइने अमा बिलाइ कतर अमा मेटर न क्लोज खाइने बङै हाइको ओ मेटर न राय रनाय नसे काते किसा तमा सामुक तांगनाय तंख ओ कगनि राय छिरो जुनो बिचार रोया क निरनताय रोलिया बहया निरनताय रनाय बहया जुनो बिचार रोया क फाइनल बिचार रोया क राय रोया क फिया जुनो रांसाक नि याखाय बवै लामा फनु रहका हाई कोर्ट लामा अबन सिनि बाङै लाकी रांसाक नि याखाय बवै जुनो रय रहका उले हिं फाइदि थांलायदि आं दं ओ हियान वता साखाबा मैडम पाटल कइनानि पिटिशन खाइजा आ जागाओ एमन मेटार कतर आसामनि 71 जे 71 बरंनि एकरनि बिसिंति खाइगै आर टीपीएफ नि 1951 नि एनआरसी जेफ्रा फार्स्ट अपडेट इनफरमेशन बिलाइ सालबाय हट पाठक दं आर काइसा नेशन नि ऊपर काइसा जजमेंट रनानि सकां ते किसा काम के बनो नायकलानि नांगो अकक सा आर सुप्रीम कोर्ट त्रिपुरानि हाई कोर्ट न ऑर्डर खाइखा बरक न 71 बरक न 51 नि 1951 नि अपडेट खाइसी बरक न एनआरसी मा खाइने बबासि नों मा खाइने अ ऑर्डर का त्रिपुरानि हाई कोर्ट न आर पूरा डॉक्यूमेंट जों याफाखा आर टीपीएफ नि नेतृत्व पीके मैडम नि नेतृत्व तिनी असभा खाइने प्रस्तुत अंजा इंगे ताबक सिनि वान सक थाय सुप्रीम कोर्ट जोंना एमन जे लामा कहा रखा ओ लामाओ जों टीपीएफ नि फाउंडर हयतोबा पीके मैडम बनी किसी सा लगे नतिबिदे असबाना खाइसिने ते जतले भोट बैंक पॉलिसी निजेने व्यक्ति साथे थांनानै बाङैदे बरक सबा खाइतांसिने बरक एसो आराम जिंदगी जाइतंसिने आर पाताल केने साइसुंदे अ हाताय दफानि बाङै साम ताङै मातंसिने निरंग सादि लोकोतै बंसर जिनि 12 लख तिप्रा सार निरंग सादि निरंग बरक जों जतन जे बरक न आशा आशा रख तिनि अ बरक सुप्रीम कोर्ट प्रमाण रय रख अ बरक बाहायबो निज व्यक्ति साथे साम ताङै दफानि मंग्रबै दफानो फेमलंनाय दल मारै न हायमान सुप्रीम कोर्ट प्रमाण कम पाटल किन हमनिया हम आं हमनिया हम ब हमनिया हम सुप्रीम कोर्ट जोंना प्रमाण दय रखौले इना दिने नि लेटर बाहाय रख आर तिनी चिनि ताखुकतै बुखसन चिनि वंश आदि सन चिनि 12 लख तिप्रा सार वासो नायदि मैडम पाटल कन्या तमाने सह्य खाया तंका बस खा लखा बस खुक सित्रा सित्रा हजा खा सोशल मीडिया व कल्पनाहीन कस्मोसले सनावै सक जाखा सिमालं बक्सा जाखा बेंग कावै फनुक जाखा जागा जागा गु बेक हजाखा रांखां चाव हजाखा रांखां चावै खाव बीजेपी हाव हजाखा समाजनि पर्यन्त बहिष्कार खाइजाखा फियाबा एनआरसी केस खाइजानो याका यावैनो लाजिकिरि न यावैनो आजादी बलिदान मांगता है हमा कग्न खाव नारगैनो दिनै सुप्रीम कोर्ट साइचों न चक चके आसगै निरक दफाना प्रमाण फुनु रका जों दफाना प्रमाण फुनु रका अ हा साका प्रमाण फुनु रका सय सय अ हा न हामजाकनाय सोबा ओंखा
प्रमाण फोनो रा ताको ते बुसो न न मकल तंग खंजो तंग बुको तंग न नगो ते बाहाय के सेक्रिफाइस खाइरस नि बेबन गरी बिखरा खांग्रा टीपीएफ नि लगेव पाताल कन्या नि लगेव तंगै असुक जरातलां तंग थांग सावरैखा फियाबा तिनि सुप्रीम कोर्ट पाताल कन्या करै ओंखांखलाय तिनि सारा जिंदगी नि बांग आइनि बिसिक्ति खाइगे ओ टिप्रा सा 12 लाख टिप्रा सा र यक समा मानानि लामा पर्यन्त मुथु जाखम बन तिनि रांचाक नि याखलैसि याफ्राइ हो जाखो ओ जुजुक ओ जराव तिनि 12 लाख टिप्रा सा र बन लगनाय दे लगो ओ बन नन्द्र थानियो सुम दिनै बन साइसिं याखाय लाइबना ते बाद बाकी र फेमला वे दफा फेमला दफा तांग कसं तांग सानाय लुखरनो फेमला वे दफा न अराय पराय चार वे जाति बाय जाति बिबेद खाय वे ताकु बाय ताकु न वालाय वे बराबले निजे व्यक्ति साथे सामुं तांग वे एसो आरामनि जिंदगी खाय तंगै बायसिने आर पाताल कइना के किसु उबिखा सार लगे तै दफानि बांगै सेबा खाबि जागा जागा हाय हजावे जागा ग्रिख्लाय जावे जागा कष्ट जावे जागा गो बेक हजावे बबले दफानि सेबा मा कासिने ने अमनो दमुसु कोइमों नारक जावा आं चिनि दफा सनसने 12 लाख टिप्रा सा सनावनो चिनि 19 दफा ताकुते बुक सरावनो वा सक्सिदि वा सवै नागि निरगबो अ एनआरसी केस हाई कोर्ट ता बुक सफाइजा अ हाई कोर्ट पिटिशन खायनि पर बा हाई कोर्ट पिटिशन खाइयो जों यक समा मानाने बांगै अ 12 लाख बाइथाक सबा अ आइनि सबा बनि बारे कुनु विकल्प करि अ सबाव निरग लगे रथाय दे तं करि निरग ताकुते बुक सर 12 लाख टिप्रा सा निरग नुवा सवै नासिदि निरग नुवा सवै नासिदि हाय एखेबा ताकुते बुक संनो सानिबा 12 लाख टिप्रा सा संनो थानिबा आने अ काइसानो सोंमु जदि सिनिरगने आरो नन पलिटिकली भोट बैंक पॉलिसी बात खाई कारी कोनो जदिसि चिनि बुसकांगो कोनो कल्पना तंखांके बा कोनो ऑप्शन तंखांके ओ हातै दफानो फेवानि बांगै बा कोनो लामा तंखांखांखलाय निरगबो भिडियो नि बिसिंतै खायो हातै दफानो संसाव नि लामा फनो निरगबो भिडियो खायो 12 लाख टिप्रा सानि बुसकांग तबो तंखांखलाय तबो दफानो फेमिली हजार बरं नाय तबो दफानि मुंगै दफा यक्समा मुंगै बरंनो फेमिली हजार बरं तबो व्यक्ति साथे भोट बैंक पॉलिसी दै दफानो पियावनो हाय हनै वानसं ग्रां अमहाय बरंनो तबो यावै अमहाय सामुनो कारजा खायो जदिसि दफा यक्स जानाय जदिसि दफा यक्समा लामा नंगौ हाय हनै कोनो ऑप्शन तंखांके निरगबो बुसकांग तबो निरगबो बुसकांग तंखां जोंना होय दाइनाय आरो दाइ जों याफांसिमै दाइ फायो दाल दफा सोबा दफा यक्समा सोबा हांखो जों दाइ फायजा जों जत्त 12 लाख टिप्रा दाइ फायजा दाइलाय फिउनाय फायदि किन्तु बरक्स कबैत बसिदि सय दफानो हामजानाय लिडारशिप बसिदि सय यक सामा मासिनाय अ सोबानो साबित बसिदि हाकाइजाक बायला चिनि 12 लाख टिप्रा सार गबै सिनि मालिया खायता आसुक अंधविश्वासी खाय बुखा बिसिङो नेगेटिभ हावै थांखा जतबा फेमला जावै तांकासं तांकासं तांगै चानाय लुको बंश आदिर बरन बोल करै ओ व्यक्ति साथे लिडार छ निजे व्यक्ति साथे न दफा न अराय परे दफा यक सामने कग्रoi दफा न अराय परे खेमे बरक हिसाय असम आनि 12 लाख टिप्रा सानि थानि पाइथां लामा फाइस पाइका कोनो ऑप्शन चिताय नुगलिया पाइसखा ए टू जेड पाइका जों दफानि सामु तांखानिबो तोर तंसि तै बुसकांगो सादि तंखे सादि नरगु अ आइनि सोबा अमनो पर्यन्त याखाल हाके कमजाक सिं खामों जदि सेमेन पार्ला कने सुप्रीम कोर्ट सोयां खालाय फियाबा रांचान याखलैसि याफाइ रहजाक अमो हाइतै सुजु काहा करे दिनै स्टेट गभर्नमेन्ट बख्र फाथेयाव नाय दङ 1951 सननि एनआरसी आपडेट हाइकोर्ट मा खायनाय त्रिपुरा गभर्नमेन्ट जवाब मारनाय अब हाइकोर्ट नि अर्डार अ जागाव नि याकाइदो नै सादि नक मैडम पाटाल कइना न असिनि 12 लाख टिप्रा सार सुबा थाइ तंदे करि सादि हाइगे तंगासिने तक्था जब आइन माले बिसा जब आइन माले हाक रिका दन मजा तमा तंसिताइसिनि सादि आनि दफा 12 लाख टिप्रा सा 19 दफा जतने थानि आनि अमन कोइ वासं नाले बायजासिति जेई बरक तिनि जागा गुबेक हजानाय जेई बरक तिनि अहा दफा एमन कोनो लिडार करि बहाके हामिया हजागनाय साकनि दफा बाय हामिया हजागनाय अ लिडारशिप तिनि साइसं का सक तंग ताबुक जराति याका
फियाबा आजादी बलिदान मांगता है हाय हमानी कक न खाओ नारगु तिनी साइचों बलिदान नासिं तंगजाव बायथाव सोंनु फिखा एनआरसी सोबा आइननि सोबा कलमनि सोबा अमंखा लीगल फाइट लीगल जस्टिस ओ एनआरसी सोबाव नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स ओ एनआरसी सोबाव जों नुलाय फिखा दफायाव समा बदलबो एनआरसी सोबा खायका सुप्रीम कोर्ट बुवाग्रानि नेतृत्वबो एनआरसी केस खायजाका सुप्रीम कोर्ट टीपीएफ एनजीओ नि बिसिंगते खायो पीके मैडम पाटालकना जमातिया नि नेतृत्वबो हायनो एनआरसी केस सुप्रीम कोर्ट खायजाका लाइथांजा बुसकांनि 20 तारिख जनवरी 2025 फाइनल हियरिंग डेट रजाखा ओ फाइनल हियरिंग जों नुखा दलथा एनआरसी केस खायनायनि बिसिंग मात्र खरकसा सक जे जागाव आं खुद बुतों आं निजे बुतों टीपीएफ नि एनआरसी केस फाउंडर पीके मैडम साइचों सक बनि किसु लगे न ते बियां थांखा खरकसाफोनो सवैलि আর এমন জায়গাও থাংসকা এমন কিরিসিংসামো জায়গাও থাংসকা অ দিন যদিসি পিকে ম্যাডাম সানো থাংসওইলিয়া ওंखां খেলায় বা টিপিএফ ফানো থাংসওইলিया ওंखां খেলায় বড়া আইননি সোবা সানো 12 লক্ষ ত্রিপুরা সানি কপাল আইননি বিসিংতে খাইयो অ ভারতবর্ষও আইন নাইনানি ইয়ক সামা মাংনানি বাংui যে সোবা খাইनै হনি वासक तो माने অ সোবা সানো সারা জীবননি বাংui সারা जिंदगीनि बांगui फ्लस्टा प्रजाक थांखाम যদি পিকে ম্যাডাম সওইয়া ওंखां খেলায় इनके अरा साथाय फाइयो बियां थांखा दफानि बांगui सोबा खाइने हनि माइको बासाव आनिबो तंगो हिनि खाख्ला बुथे कक सानाय निरंबा निरंनि सोबाबा दालार दे तिनी मेरम पाटा कने अ जागा सवैया ओंखां खेलाय तिनी डिस्ट्रय खायर जाखाम आ डिस्ट्रय खायर जाखांखे सो 12 लक्ष टिप्रासा आइननि बिसिंतै खाइयो यक समा मानानि सोबा खाइनानि सारा जिंदगीनि बांगनि प्लस्टा जाकबायखाम बुसु किरिमा संसा जागा थांसावलायखे अमंखा पाइथाक लामा तेबनि बादे आलका लामा करि सुप्रीम कोर्ट 12 लक्ष टिप्रासाना प्रमाण रय रखा नाइसिदि निराव बाकी फेम लावजाक तंखा व्यक्ति साथे भोट बैंक नि पॉलिसी इतै निजेनो साथे हानानि बांगै निजेनो पकेटनो गरम खाइनानि बांगै निजे साथे हावै थाङै जानानि बांगै निरक टिप्रासा तां कसं तां जानाय टिप्रासा रनो बाकी फेम लाव तंखा तिनी सुप्रीम कोर्ट तिनी फाइनल हियरिंग जागा सासि मासा सान निरंनि अब बरक लिडार्स अफ फाइस अफ दफा हामजानाय लिडार्स अफ फाइस अफ सिनिबा सिदि हिनि सुप्रीम कोर्ट बायनि सिनि मुरजाक बायका 12 लक्ष टिप्रासा सिनिदि हाय साबाबु दफानि बांग सामतांना सुप्रीम कोर्ट परिचय रै रहका सारा टिप्रा 12 लक्ष न मकल फेव रखा नाइबे सिदि हाय उनको निरंनि बरक